आरोबाव जोंनि गेजेराव आर्मी पुलिसनि अपारेशन जागोन आरोबाव जोंनि गेजेराव गावजों माने जोंनि हारिनि माखासे थासारिफ्रा इमबेलेन्स जागोन गासैबो बर' हारिया सान्तिखौ जिहेतु हास्थायनानै हाबा मावगासिनो दङ आरो हितेश बसुमतारीनि बेलायाव बिथांनि न'आव आर्म्स मोननाय जादों बे मोनसे आलादा एंगल आरो बिक्रम दैमारी आरो दावराव दैख्रेब नार्जारी बिथां सानैनिखौ फुंबिलियाव हमनानै लाबोनाय जादों उइदाउट तथ्य पुलिसा हमनायखौ जोंबो मालाबाबो लुबैया बा जायफोरखौ हमनानै लांदों बा जायफोरा हमजादों बिथांमोना जेब्लासिम क्लियारलि बुङा बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट जानाय नङा बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो हांख्रायनाय बायदियै बर'नि गासै माहारियारि आफाद समाजारि आफाद आरो जोंनि ओनसोलाव थानाय आन्चलिक आरो राष्ट्रीय राजखान्थि दोलो आरो गासै बिथिंखौ बिथा खालामनानै जों बिथांमोनखौ हांख्रायदोंमोन आरो गोबाङानो बेयाव बाहागो लादों आरो जोङो गुबैयै डिलिमिटेशन जि माने प्रक्रिया इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जिखौ फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय 2023निफ्राय बेखौ आरम्भ खालामनो नागिरनाय बेखौ बिथा खालामनानै जों सावरायदों बे डिलिमिटेशन जि प्रसेस बेखौ जोङो बरायदों आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि बा बिटिआरनि सिङाव जिखिनि जोङो समस्ति बियो क-टार्मिनास जागोन जोंनि जिल्लानि सिङाव फैजोबगोन बियो सिगाङाव बियो पार्शियेलि आरो फुल्लि फैयोमोन किन्तु दायो गथा जाजोबसिगोन दा बे फारसेखौ नायोब्ला जोंहा मोजां किन्तु बाथ्राया जाहैबाय मा जे 2007 सनाव जि मोनसे ड्राफ्ट खसरा ओंखारदोंमोन बे ड्राफ्ट आरो बे खसरायाव बेयाव जोङो नुदों जे क'क्राझार लकसभा समस्तिखौ आनरिजार्भ आरो डिरिजार्भ खालामनाय जादों आरो बे बाथ्राखौनो लानानै दिनै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय दा बेखायनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ बर'नि गासै माहारि आरो समाजारि आफाद आरो गुबुन गुबुन आफाद आरो गासै राजखान्थि दोलो बेयाव इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो जोंहा बिजेपि दोलोनिफ्राय बेयाव माखासे दैदेनगिरिफोर फैदों बिपिएफ आरो कंग्रेस हान्जानिफ्रायबो जों लिंदोंमोन बिथांमोना दिनै सफैनो हायाखै खोब सम्भब जोङो उननि समाव बिथांमोनखौ मोननो हागोन बारग' एमएलए जोंनि बारग' एमएलए बिथांमोन फैदों गुबुन गुबुन दोलोआव दङमोन थेवबो बिथांमोना फैदों आरो माखासे बिदि दैदेनगिरिफोरा जोंनि गेजेराव बाहागो लादों दा बाथ्राया जाहैबाय जे क'क्राझार लकसभा समस्तिया जेरैबायदि दा एक्जिस्टिं एसटि रिजार्भेसन दङ बियो एज इट इज स्टेटास क' बियो बाहाल थानांगौ आरो कुनु कारनाव बेखौ जाहाथे डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालाया आरो बे बाथ्राखौ लानानै जों कुनु कारनाव कमप्रमाइस खालामनाय नङा बेखौनो दिनै गासैबो हाउसआ गासैबो आफादफोरा दोलोफोरा दिनै एकमत बयबो अपिनियनखौ बिल्डआप खालामबाय आरो जों ज'है नैबे डिलिमिटेशन मेटारखौ लानानै हाबा मावलांनायनि थाखाय दिनै जों थांखि लाबाय आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जे जोङो नैबे गासै रिजार्भेसन मेटारखौ लानानै डिलिमिटेशनखौ लानानै जोंनि सार्थनि थाखाय जनजाति आरो बर'फोरनि सार्थनि थाखाय जाहाथे जोङो भबिष्यतखौ जों दानो हायो राजनितिक आरो संबिधानिक अधिकारखौ जाहाथे जोङो इन्टेक्ट लाखिनो हायो बिनि थाखाय जोङो भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया डिलिमिटेशन कमिशन बे गासैबो लेभेलाव जों बाथ्रा सावरायनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बे बिथिङाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो जों लोगो हमनाय जागोन गासै आफादफोरा आरो उननि समाव कर लेभेलाव सावरायनानै बिनि मोनसे रड मेप जोङो तयार खालामगोन आरो बे रड मेपनि गेजेरजों जोङो डाटा डकुमेन्ट गासै बाथ्राफोरखौ जोङो थिग लाखिनानै जोङो जाहाथे कुनु कारनाव बन्सित जाया जों बे बाथ्राखौ लानानै जोङो हाबा मावलांनायनि थाखाय दिनै थांखि लादों गोनां जायोब्ला बे मोनसे सेकेन्ड फेजआव बियो फैगोन जोङो गणतान्त्रिक गण आन्दलन शान्तिपुर्ण अहिंसा आन्दलन खालामनो जों बाध्य जागोन आरो हयथ'बा जोङो लिगेलि कर्टआव थांनानै कनस्टिटिउसनेल बेन्चआव जोङो फाइट खालामनोबो जों गोनां जानो हागौ दा बेनि थाखायबो जोङो सेकेन्ड फेजनि मोनसे रड मेपखौ जोङो थिग खालामगोन दा बेखायनो दिनैनि समा जाबाय जों सरकारखौ आपिल खालामदों इलेक्शन कमिशनखौ आपिल खालामदों आसाम सरकार भारत सरकारखौ आपिल खालामदों जे जोंनि मोनखानाय थाखानाय अधिकारखौ एज इट इज लाखिनांगौ
आरो बे जिहेतु गोजाम द्राफ्टमोन गोदान जिहेतु द्राफ्ट जागोन बे गोदान द्राफ्टआव जाहाथे खुनु कारनाव बर' आरो ट्राइबेल क'क्राझार लकसभा समस्तियाव जोङो एसटि रिजार्भेसनखौ जाहाथे खुनु कारनाव जोङो खरब जाया बा गोमाया आरो गोदानै दानो नागिरनाय प्रप'ज खालामनानै दोननाय उदालगुरि समस्तिखौबो जनजाति बा एसटि खालामनांगौ होननानै जोङो खावलायो आरो दाबि दैखाङो। गोजोन्थों। दा बे बिथिङावनो मोनसे आं बाथ्राखौ बुंनो लुबैबावो जे आसामनि गुबुन गुबुन जायगायाव एनक्र'च जानायफोरखौहाय आसाम सोरखारा सिफायदों न' सिफायनानै बा होखारदों। दा रिजार्भेसननि बिथिङावबो बेबायदिनो बिटिआर एरियायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय गुबुन हारिफ्रा जायफ्रा नन ट्राइबेल बिथांमोनहा हाबनानै दङ बिथांमोनखौ होखारनाय जायाखै जायनि जाउनाव जोंनि बर'फ्रा बा ट्राइबेल मानसिफ्रा खम जानानै दङ। बेखौ नायनानैनो पपुलेसन पेटार्नखौ नायनानै दा रिजार्भेसननि माबा खोथाया फैदों। दा बे बिथिङाव जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जिखिनि गुबुन हारि हाबनाय दङ बिटिआर एरियायाव बे बिथिङाव बिथांमोनखौ होखारनायनि बेलायाव नोंथांमोना सोरखारखौ नारसिनगोन नामा बा बिटिआर बा आसाम बे बाथ्राखौ आङो स्पष्ट खालामनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो हारसिङैबो आरो जोंहा सिसिट'आ क'अर्डिनेसन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम ट्राइबेल संघनि इनिसियेटिभआव मोनसे क'अर्डिनेसन कमिटि दं। जोङो जथायैबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव इलिगेल एनक्र'चार अबैध नागरिक अबैध बांलादेशिनि जि बाथ्रा बुंनाय जादों जायफोरा जोंनि जायगानि नङा बिथांमोना इलिगेलि एनक्र'च खालामनायखौ लानानै एभिक्सन खालामनांगौ होखारनांगौ बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। आरो दिनै प्रमान जाफैबाय जे जोंनि जायगायाव सोरबा इलिगेलि एनक्र'च खालामनायनि थाखाय आरो जोंनि जायगायाव थाफैनाय जायखिजाया सुबुंखौनो भटार लिस्टआव नाम थिसनदों जायखिजाया सुबुंखौनो सेन्सास पपुलेसनाव नाम थिखोदों जायनि थाखाय बिथांमोननि भटार बिथांमोननि पपुलेसना बारा बेयाव दिन्थिनायनि थाखाय दिनै रिजार्भेसनखौ लानानै दिनै कुइसन फैदों। दा बेखायनो जोंनि जायगाखौ जोंनि बायदि सोलिनो होनांगौ। जोंनि जायगायाव जोङो जोंनि राइट्स आरो प्रिभिलेजखौ एन्टारटेन एन्जय खालाम मोननांगौ। आरो जिहेतु बे ट्राइबेल इन्टारेस्टआव दानाय जादों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआनो होन सिक्स सिडुलानो होन जोंनि जायगायाव जायफोरा दिनै इलिगेलि एनक्र'च खालामदों आसामाव गुबुन गुबुन जायगायाव माने बेयाव एभिक्सन जादों बेयाव माने एभिक्सन ड्राइभ खालामदों एके लेयाराव एके केटेगरियाव एके स्पिरिटआव जोंनि जायगानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव इलिगेल एनक्र'चार जायफोर दङ बिथांमोनखौबो एभिक्सन खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांबोदों। नाथाय मालाबा सरकारा बर'फोरखौबो बा ट्राइबेलफोरखौबो माने गुवाहाटीनि बरबारि गुवाहाटीनि नलपारायाव एभिक्सन खालामनाय जों नुदों आरो बेखौ लानानै जों स्ट्रंलि स्टेन्ड होदों आरो स्टेन्ड होनायनि थाखाय सरकारा बेखौ बन्द' खालामनो बाध्य जादों। दा बेखायनो कुनु कारनाव माने भुमिपुत्र सन अफ दा सयलनि एगेन्स्टआव एभिक्सन खालामनायखौ जों गनाया। बिनि हेंथायै जायफोर इलिगेल एनक्र'चार जायफोर सन्देहजनक नागरिक बिथांमोनखौ एनक्र'च खालामनायनि हेंथायै एभिक्सन खालामनांगौ जोंनि दाबिया बेसो। मोनसे जोङो निउस मिडियायाव नुदों आरो गोबां दिनै हाइलाइट फैबाय थादों जे बारग' एमएलए आरो बारग' इएम हितेश बसुमतारीनि मसलपुराव थानाय न' बे न'आव मोनसे M16 सिरिसनि राइफल आरो गंसे AK सिरिसनि राइफल आरो माखासे गोथां गुलि बेयाव माने मोननाय जादों आरो बेखौ लानानै बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों। बे बाथ्राखौ जोङो मिडियायाव नुदों। दा बिनि सायाव दासिमबो अफिसियेलि जोङो जिहेतु मिटिङाव दङमोन सरकारनिफ्राय बा हम डिपार्टमेन्टनिफ्राय बा पुलिस प्रसासननिफ्राय मा स्टेटमेन्ट होदों मारै सिलायखो मोनखो आरो मा कारनाव एरेस्ट खालामनाय जाखो बेखौ जोङो दासिमबो खोनायाखै। खोब सम्भब सरकारनिफ्राय प्रसासननिफ्राय बिनि सायाव स्टेटमेन्टखौ बिथंखौ होगोन आरो होमब्लाना जों मिथिगोन। नाथाय जोङो जेब्लाबो बेखौनो खावलायबोदों जोङो हास्थायबोदों आरो जोङो बयखौबो जोङो खावलायदों जे BLTनि जे हाथियार आन्दलन दङमोन 2003 सनाव बियो जोब्बाय सान्ति सुक्तिनि गेजेरजों BTC एकर्ड जाबाय। NDFBनि मोनब्रै आफादा हाथियारनि जे आन्दलन खालामदोंमोन माहारिबादनि माहारि आन्दलननि थाखाय बे हाथियार आन्दलना 2020नि BTR एकर्ड बर' पिस एकर्डनि गेजेरजों सान्ति सुक्तिनि गेजेरजों जोबफैबाय। दा जोंनि ओनसोला दिनै हाथियार आन्दलना दिनै जोब्बाय आरो बेखायनो जोंनि एरियायाव जाहाथे कुनु बेबायदि हाथियारनि माने जाहाथे थासारि हाथियारनि जिखिनि परिबेस भायलेन्स हिंसा हिंसि थासारिखौ जों मालाबाबो लुबैया
आरो दिनै बे हाथियार मोननाया जोंनि थाखाय खोब माने साननो गोनां बा खोब गिख्रंथाव आरो मानि थाखाय बिथांनियाव हाथियार लाखिदोंमोन बोरै दङमोन बेखौ प्रसासननिफ्राय निस्सय बेखौ स्टेटमेन्टखौ होगोन दा बेखायनो जोङो अरायबो सान्थि लुबैयो जों गोजोनखौ लुबैयो आरो गोजोननि थाखाय बयबो हाबा मावगासिनो दङ आरो गोजोन थासारिनि गेजेरजों बर' माहारिखौ दानांगोन बर' हारिनि सोलोंथाइ रांखान्थि राजखान्थि समाज बेबस्था जोंनि गासैखौबो जों दानांगोन आरो गोजोन गैयाब्ला जोंनि गेजेराव हिंसा हिंसि थायोब्ला आरोबाव जोंनि गेजेराव आर्मि पुलिसनि अपारेशन जागोन आरोबाव जोंनि गेजेराव गावजों माने जोंनि हारिनि माखासे थासारिफ्रा इमबेलेन्स जागोन दा बेखायनो बिनि सायाव गासैबो बर' हारिया सान्तिखौ जिहेतु हास्थायनानै हाबा मावगासिनो दङ असान्ति बेबायदि मोनसे परिबेसखौ असान्ति बेबायदि फेक्टरखौ जाहाथे मालाबाबो माने रावबो पक्षआनो साना आरो जों मालाबाबो लुबैया दा बेखायनो बिनि सायाव मोजाङै जाहाथे तदन्त खालामो आरो तदन्त खालामनायनि उनाव मा ओंखारो बेखौ जोङो उननि समाव मोननो हागोन गोजोन्थों दिनैथ' सोरांसि समाव साथामखौनो हमनाय जादों हितेश बसुमतारिनि अनगायैबो थिखादार आफादनि आफादगिरि बिक्रम दैमारि आरो दावराव दैख्रेब दैमारि बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो ना बे बाथ्राखौनो जोङो मिडियायाव नुदों आरो हितेश बसुमतारिनि बेलायाव बिथांनि न'आव आर्म्स मोननाय जादों बे मोनसे आलादा एंगोल बिनि एंगोला आलादा जागोन आरो बिक्रम दैमारि आरो दावराव दैख्रेब नार्जारि बिथां सानैनिखौ फुंबिलियाव हमनानै लाबोनाय जादों दा बिथांमोनखौ मा दायाव हमदों आरो मा ग्राउन्ड मा लजिकआव हमदों निस्सय पुलिसनियाव तथ्य थागोन आरो उइदाउट तथ्य पुलिसा हमनायखौ जोंबो मालाबाबो लुबैया बा बिथांमोनखौ सानावबो लिंनानै लाबोनो हायोमोन बेबो मोनसे दिग जिहेतु गणतान्त्रिक देशआव बिथांमोना सासे सिभिलियान खिन्थु मा बेबायदि तथ्य दङ बा बिथांमोना मा दाय मावदों बेखौ पुलिसा जेब्लासिम बुंगोन बा जायफोरखौ हमनानै लांदों बा जायफोरा हमजादों बिथांमोना जेब्लासिम क्लियारलि बुङा बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट जानाय नङा न'निफ्राय बुंदों जे बिथांमोना जेबो दाय गैया बिथांमोना निर्दोषि बिथांमोनखौ ओरैनो हमनानै लांनाय जादों नाथाय न'नि बुंनाय आरो प्रसासननि बुंनाय बेयाव मा जुक्ति दङ बिनि सायाव जों नायबिजिरगोन दाय गैयै मानसि हमनायखौ जों मालाबाबो सापर्ट खालाया खिन्थु सोर दाय दङ सोर दाय गैया जों दा रावखौबो मिथिया दा बेखायनो बे मोनसे आननोन मोनसे इन्सिडेन्ट आरो बेखौ जेला मिडियायाव फकासाव फैबाय बिनि उनाव मिथिबाय दा बेखायनो पुलिसनिफ्राय बा सरकारनिफ्राय प्रसासननिफ्राय स्टेटमेन्टआ क्लियार जायोब्लासो जोङो माहारियारि आफाद बा जातीय आफादफोरा बिनि सायाव स्ट्रंलि बाथ्रा बुंनो थाखाय जोङो माने खाबु मोनगोन आरो बेखायनो बे जिहेतु मोनसे सेन्सिटिभ माने थासारि मोनसेथिं आर्म्स मोनदों मोनसेथिं सानै मानसिखौ दैखांनानै लांदों बिनि सायाव क्लियारिफिकेसनखौ फार्स्ट प्रसासन दिगनिफ्राय बा जायफोरखौ हमनाय जादों बिथांमोना जुदि क्लियार खालायोबा जोङो बिनि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय जोङो स्कप